Hello लोगोफोर, welcome to my YouTube channel bikgkstudy आव लोगोफोर दिनैनि भिडिअआ जाबाय हिन्जावसाफोरखौ बबे जायगायाव दांनानै खुदुमोब्ला बिसोरो गले गले नोंथांजों अनजानो लुबैफिनबाय थागोन, नोंथांजों आथोन गोरोबलायनो लुबैगोन आरो नोंथांनि अननायखौ बावनो हाया जागोन। बे भिडिअआ बिथांमोननि थाखाय साबसिन जागोन जायफोरा गोदान हाबा जानो थांगासिनो दं आरो जायफोरा गावनि गोसो थोनायजों गिबि खेब आथोन गोरोबनो थांगासिनो दं। आं दिनै नोंथांमोननो बै मोनब्रै जायगाखौ फोरमायनो थांगासिनो दं जाय जायगायाव दांनानै नोंथांमोना गावनि पार्टनारखौ गोजोन होनो हागोन। अब्ला थौदो लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै। अब्ला गिबि जायगाया जाबाय लोगोफोर गोदोना। हिन्जावसाफोरखौ गोदोनायाव हमनानै खुदुमोब्ला बिसोर जोबोर थाबनो गुदुं जाखाङो आरो जोबोर मोजां मोनो। बिसोरखौ गोदोनायाव गावनि आखाइजों गुरैयै हमनानै खुदुमोब्ला बिसोर जोबोर एक्साइटमेन्ट जायो, नोंथांखौ गावनि असे आंगो बायदि मोनो। बेबायदि खालामोब्ला बिसोरो थाबैनो आथोन गोरोबलायनो थाखाय रेडि जायो। लोगोफोर नैथि जायगाया जाबाय बिसोरनि गोदोनानि उनथिंजाय। नोंथांमोना नोंथांनि पार्टनारखौ एबा जिएफखौ गोदोना उनथिंजाय लासैयै बिलिरनानै एबा हमनानै खुदुमनो हायो, मानोना बिसोरनि बै जायगायाबो जोबोर सेन्सिटिभ जायो। जुदि नोंथांमोना बै जायगायावबो लासै दाङोब्ला आरो खुदुमोब्ला बिसोरो जोबोर लुबैगोन, गरम जाखांगोन आरो नेक्स्ट खेबाव बियो नोंथांजों खुदुम जानायाव हेफाजाब होफागोन। बेबायदिनो नोंथांमोना नोंथांनि पार्टनारखौ जोबोर लासै अनै खुदुमै बिखौ कम्फर्टेबल जनाव लाबोबानो जाबाय। अब्लानिया बिसोरो थाबैनो नोंथांजों आथोन गोरोबलायनो थाखाय रेडि जागोन। लोगोफोर थामथि जायगाया जाबाय बिसोरनि खोमा। लोगोफोर नोंथांमोना नोंथांनि पार्टनारखौ बिसोरनि खोमा बिलाइयावबो लासै बिलिरनानै खुदुमनानै बिसोरखौ जोबोर लुबैखांहोनो हायो, गरम जाखांहोनो हायो। बेबायदि खालामोब्ला नोंथांनि पार्टनारा लासै गरम जाखांबोगोन, नोंथांजों कम्फर्टेबल फिल खालामगोन आरो जोबोर मोजां मोनगोन। नोंथांनि अननायखौ जेब्लाबो बावनो हानाय नङा, नोंथांखौ मिस खालामबाय थागोन। अब्ला लोगोफोर बिसोरनि ब्रैथि जायगाया जाबाय जानजि। नोंथाङा गावनि पार्टनारखौ जानजियाव दांनानैबो गुदुं जाखांहोनो हायो। जुदि नोंथाङा गावनि पार्टनार एबा गार्लफ्रेन्डखौ लुबैहोनो लुबैदों एबा आराम होनो लुबैयोब्ला, अब्ला नोंथाङा गावनि पार्टनारनि जानजियाव गावनि आखाइखौ दांनानै बिखौ आथोन गोरोबलायनो थाखाय लुबैखांहोनो हायो। नोंथाङा बिनि जानजियाव लासै दांनानै, उनाव बिनि खावलायावबो बिलिरनानै, बिनि उनाव बिखौ लासैनो गुस्थिजों गुस्थि खुदुमनानै बिखौ जोबोर गोजोन होनो हायो, आराम होनो हायो। बेबायदिनो नोंथांमोना स्टेप बाय स्टेप लासै नोंथांनि पार्टनारखौ कम्फर्टेबल जनाव लाबोनो हायो, बिखौ आराम होनो हायो। बिनि उनाव नोंथाङा नोंथांनि पार्टनारखौ गुस्थिजों गुस्थि खुदुमनानै बिनि बिखा गेजेरथिंजाय गावनि आखाइजों लासै बिलिरबोनो नांगौ। बेबायदि खालामोब्ला नोंथांनि पार्टनारा जोबोर हां गोलाव लागोन, बियो जोबोर मोजां मोनगोन आरो नोंथांजों आथोन गोरोबलायनो लुबैगोन। जुदि नोंथाङा गावनि पार्टनारखौ बेबायदि अनो, अब्ला नोंथांनि पार्टनारा जेब्लाबो नोंथांनि अननायखौ बावगारनो हानाय नङा। बियो नोंथांनि अननायखौ अरायबो गोसोआव खांबाय थागोन। लोगोफोर हिन्जावसाफोरा गावनि प्राइभेट पार्टसफोराव डाइरेक्ट सुइनायखौ एबा दांनायखौ मोजां मोना। बेबायदि खालामोब्ला बिसोरो सानना लायो जे बियो एबा जायखौ बियो गोसो थोयो बै मानसिया बिनि सोलेरखौल'सो मोजां मोनो, बियो आंनि देहा सोलेरखौल'सो मोननो लुबैयो होनना बिसोर गोसोआव बिदि सानना लायो। अब्ला लोगोफोर नोंथांमोना बै मोनब्रै फर्मुलाखौ बाहायनानै नोंथाङा नोंथांनि पार्टनारखौ, नोंथांनि जिएफखौ, नोंथांनि बिसिखौ गोजोननाय होनो हायो। नोंथांमोना बै फर्मुलाखौ ट्राइ खालामनानै नायनो हायो। लोगोफोर बेजों लोगोसेनो दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोफोर गोजोन्थों।